ini kalai maca. Naik ini, nih. Oh, neng umul katso. Umul katso. Magur. Nih magur nih ya. Magur apa? नोंथांमोना नुगासिनो दङ दिनै साननै गाहाम थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव माने जेरैबो दैबाना जागासिनो दङ सारा आसामाव दैबाना जादों नोंथांमोना निउसफोराव नुगासिनो दङ थिग बे रोखोमनो जोंनि गामियावबो माबायदिहाय दैबाना जादों बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों नैबे उनथिंनिया जाहैबाय जोंनि गामिनि बाथौ थानसालि बे जादों जों गामिनि बाथौ थानसालि ओमफ्राय दायो जोङो जोंनि गामिनि जिथु दैबाना बे दैबानाखौ नोंथांमोना जोङो दिन्थिनो नाजागोन फारि फारि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जुदि नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव जुदि गोदानब्ला अननानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेनिफ्राय लाइक खालामनो हादो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायलांदो नोंथांमोना जोबजासिम माबायदिहाय दै लोमदों माबायदिहाय दैबाना जादों गासैबो न'फोरा लोमजोबदों लामा सामाफोरा लोमजोबदों जेरैबो फुख्रिफोरा माने लोमनानै गासैबो नाफोरा माने ओंखारलांजोबदों बेखौ जों नोंथांमोना दिन्थिगोन बेबायदि मोनसे दुखु गोनां थासारि दिनैनि थासारियाव दैबानाया जेरैबो साग्लोबदों थ' नोंथांमोना नायलांदो जोबजासिम बिसोरो जों गासैबो दैबाना नायनो फैदों नैबे जाहैबाय हेमा नै अनसुमै नै जों गासैबो साथा लानानै बेरायगासिनो दङ जोङो दैबानाखौ नायनो थाखाय जेरैबो लामा सामा लोमजोबदों नोंथांमोना नुगासिनो दङ थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नै अखाया माने थाद'नाय गैयै हागासिनो दङ दैबाना जादों Tren lamanya loमजोबनोसै दैया देरदोंसो देरदों नैबे जाहैबाय उमानन्द खैराबारिनि उमानन्द बियो दैमा गेजेराव हनै Nah, semua barna. Barna dia cing kari lain. Ini दैबाना जानायनि थाखाय नैबे बारिफोर लोमजोबबाय गासैबो लोमजोबनाय नै नैबे लामायाबो लोमहां नैबे फाखा लामायाबो लोमहां बेनिफ्राय नैबे लामाया लोमजोबबाय नैबे लामाया लोमजोबबाय नै लामा ना दंग' सिनायला गासिबो लोमजोबबाय नै थिगारे दै बोहैगासिनो नैया दंग' बायदि दै बोहैगासिनो बिथिंजाय लागाव एबारना फुख्रिया लोमजोबबाय ने नैबे ना हगारनाय फुख्रिया नैथिंजाय लोमजोबबाय ओमफ्राय नाया थांजोबबाय हरसेनि गेजेरावनो धामाका दैबाना बानपानी ओइ मा ना हम नैबे फुख्रिनि दैया लोमजोबबाय ओमफ्राय बिनि नाया नैथिंजाय थांजोबबाय नै बारिफोराबो गासिबो लोमजोबबाय बेनिफ्राय बेनि नाखौथ' बासायनो हाखाला नै गासिबो लोमजोबनायसोखा नैथिंजाय थांजोबबाय नैबे जे होनानैबो बासायनो हाला बेफोर नाखौ बेनिफ्राय
नै बिथिंजाय दै फैगासिनो दङ नै या बारिफ्रा लोमजोबनानै बिथिंजाय फैदों ओमफ्राय नै या सेथलायाव हाबबाय ओमफ्राय नैबे न'ना दै नैबे न'ना ना हाखर ना बिलो Anjay! Ay, nasa milaha. Jadi lwmjwbbai. Dia lwmjwbbai nih ya. Setlaya. Ay, day, ang haflain sih bernya. Beफोर dia बारा जाबोदों बेनि थाखायनो बे सेथलाया लोमजोबदों हनै एसे बावबाथ' माने न'आव लोमजोबनोसै दैया माने न'आव हाबनोसै माने ना गुरनो हानाय ना सारनो हानाय अबस्था नैबे सेथलाया दैबानानि जाहोनाव नै बिथिंजाय गासै बारिफोरा लोमजोबदों बिराद माने मोनसे दुखुनांथावना मोनसे परिबेस नोंथाङा नुगासिनो दङ गथ'फोरा रंजादों थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव माने गासैबो सेथलाफोरा लोमदों नै बिसान न'आबो लोमदों बिसान न'आबो लोमदों नै हा हरनि गासैबो सेथलाया लोमजोबबाय नैबे बाजै न'निफ्राय ओंखारबोदों बिथांमोना लोमजोबदों लामाया नैबे जाहैबाय लामा ना दैमा सिनाय मोननै जादों थ' जों आरो बेलेग मोनसे साइडथिं थांबावनोसै नैबे हाखराबो लोमजोबदों नैया मोनगोन नैया दैया लोमजोबनानै माबायदिहाय बुंफबनानै दङ एसेबावबा लामाया लोमबावनोसै नै गासैथिंबो दैजोंनो दै बिलो जाजोब्बाय दैया जेरैबो थांनो लामा गैला थ' साथा लायै दैबानाखौ नायनो फैदों जों गासैबो जेरैथिं नायो बिथिंनो खालि दै नैबे जाहैबाय जोंनि गामि सोनाबथिंजायनिफ्राय आं दिन्थिदों बे गामियानो लोमजोबदों गासिबो गोलैगोन नैबे न'खरा दैनि गेजेराव जेरैथिंबो दै लोमदों माने न'आ गेजेराव दङ नैबे न'खरा दैमानि गेजेराव नै दे ha Này thế nào rồi mày?
Ha? Gaरि होबाय लोमजोबदों दैया गासिबो Oh, ini Jingson. Hah? Datang bau. Đây mà. Galina đây. Oh iya, bencana masa bideng. Geliba boखांनायाव गैया दै गोलिबा लायनायाव गैया नै एमा नों हायाव फैदो फैदो अनसुमै नोंबो फैदो बानपानि गासैबो लामाफोरा लोमजोबबाय नैबे लामा हिसाबै थानाय नंलिया बियो गासैबो लामाया खुरखालांजोबसिगोन जेरैबायदि दैनि दाहार माने बे लामाया गासैबो खुरखालांजोबसिगोन Anh YouTube kan ada? Hah? YouTube kan ada saya. Kis lagi malay. Naibe nokor. Naya setleo je sargasina. Nay बिसोरो जमगासिनो दोङो जे लानानै जमगासिनो दोङो बिसोरो नैबेना जे लानानै नेगासिनो मानसिफोरा दुर्गा ना मोनदों मोनाखै मोनदों साइडथिं खानजौ ना मोनदों मोनाखै हा
Ni ba kan jauh ni ya, bibu nam kasih dengar. Kita mungkin melai. Sarna. Jelangan ini jom kasih nani lamayaw. Di hakor siniफ्राय ना फैदों. बे बारिथिंनिफ्राय हाखर दङ बारियाव. बे बारिनिफ्राय ना फैदों. बेखौ नैबे पाका लामायाव जम नै जमगासिनो. नैबे नामासो दङमोन. नै बिसोरबो हमगासिनो. ओइ मासे मोनबाय नै. Mana? Kita ke? Wow. Ini bion namun bay ho này. Ini masih mau ini. Này masih मोनबाय. Akan jauh mini deh ini. Oi, mana kalian macam? Naik ini. Oh, nengah kumul katso. Kumul katso. Mana मोनबाय? Oh, bimbo katso. Menda. Bunda. Mana kira? Ini. Oh. Sini lah sini nih. Rồi nó mà sẽ mình đưa mà kartu. Kumi ini mana ini? Magur. Nih magur nih ya. Magur saya. Lagi sekarang. Tuh ibu masih kerbaik. Kargan nih betul. Nih, Pak. Apa nih? Ini. Oh, men sampai deh. Nih. Apa lagi? Anak itu enggak? Abda. Sana naik. Thajima gurno fैदो नै ya. Thajim, YouTube-आव होगोन दे आङो. माफोर जागोन मा? दे. दा थिगानो दोङो. Gaya, apa sih? Mà lấy đồ mà bé nữa chúng ta lạc đấy mình sẽ khổ. Abai dah. Abai. Masih kerja sini. Oh, dor. Hah?